मोजां खामानि मावनाय मोनबा बिसोरो जोंनियाव बेबायदि स्कुलनि थाखाय इटाखौनो हरासै जे बे बोरै जानो हागौ आंनि थाखायबा मावाखै बिथांनि उन्दुनाय न' उसुंदायावनो जोंनि बिटिआरनि डेपुटि चिफ प्रमद बर' बिथांमोना एलपि स्कुलाव बाउन्डारि होबाय 17 बोसोराव जेबो गैयामोन बेनि न' उसुंदायाव फाख्रि दंफां दङमोन बेखौ दानख्लायनानै दिनै बिनिनो निजतनि बायदि बेरा जानानै दङ जोंनि बिटिआरनि अनुष्ठाना बा गावसोरनियावल' बा गावसोरनि उदैखौल' सुफुंबा जागोन नामा बेथ' जाया दिनै बिथाङा बिखौ मा नुदों बियो दिनै बेखौनो आं दिनै सोंखारिदों लोगोसे आरो बिथाङा जेबो मावनायखौ नुवाखै होननानै बिथाङा बुंदों जेबो मावाखैबा गावहा मानो बेबायदि प्रथम जेब्ला स्किम फायनायाव बियो मानो लोगो लानानै बे खामानिखौ मावनायमोन बे 5 नम्बर माजुलि ब्रह्म मन्दिरनि जिथु लामा बिथाङा मावदोंमोन बिथाङा बेयावबो निजेखौनो सिनाखि दिनै रायजो राजा फायबा नुगोन बे लामाखौ बिथाङा बेयावबो फट'ला मावदों दिनै बेयाव जुथुमनायनि थांखियानो जाबाय मैया 2 तारिखनि बेलासे समाव जों मोनसे निउसाव जों बेबायदि भाइरेल जों नुनो मोन्दों जोंनि बे एलाबारि पिसिडिसिनिफ्राय सानै जायफोरा बिपिएफआव थांनानै बिथांमोना बेबायदि जोंनि बिटिआरनि जिथु सरकार इउपिपिएल बेखौ बिथांमोना थांनानै सोंखारिदों दिनै जों बे सोंखारिनायाव दिनै बिथांमोनखौ जों आकबार जों दिनैनि सानाव जों सोंखारिनो जों दिनै जोंनि एलाबारि प्राइमारिनिफ्राय जों दिनै बेयाव जोंनि मावथि हान्जा जों जथुमनानै दिनै जों बेखौनो सावरायदों बिथांमोना बै समाव नंगौमोन जोंनि इउपिपिएलआव बिथांमोना बेबायदि कर्मसारि दङमोन नाथाय बिथांमोना एक्टिभ कर्मसारि नङामोन जों बिथांमोनखौ अब्लाबो जों पार्टी हिसाबै जों बिथांमोनखौ नाजावनानै जों पार्टीयाव दोनदोंमोन दिनै जों खोनादों बिथांमोना जिथु निउसाव बुंदों मैया प्रेसिडेन्ट होननानै जायजन बिथाङा बुंना लादों बिथांनि नामा जाबाय जेमेन दैमारि आरो बिथाङा जोंनि बिटिआरनि डेपुटि चिफ बिनि खाथियाव थांनानै 2000 इटा बिदों होननानै बिथाङा जिखौ बुंदों बिथाङा बे समाव गैया निस्सय बेयाव जों थांदों स्कुलनि थाखाय जों इटानि बाथ्रा जों सावरायदों सारा बेयाव जोंखौ नेनो होदों सारा जोंनो मोनसे स्कप होदों बे स्कुलनि थाखाय जाहाथे बे कन्टेक्टियाखौ बिथाङा सिन्था खालामालासिनो जोंनो सिरो जिबननि सोलोंथाइ बिखयखाय बिल्डिं हरनो थाखाय बिथाङा जोंनो थामथिम खालामदों बेनिखाय आं दिनै काउन्टार होदों बिथांखौ जेमेनखौ बिथाङा जोंनि एलाबारिनि सिङाव थानाय जे नरजुनपारानि जिथु दैमाजुलि एलपि स्कुल बेनि सोमोन्दै जे बाथ्रा बुंदों बियो बिथाङा रं आं बेयाव बिथांखौ सोंखारिदों बिथाङा बे स्कुलनि थाखाय जेबो सिन्था धारना गैया बिथांनि सायाव जों दिनै नुदों गोबां बेबायदिनो सरकारखौ थांबाय थानाय जों नुबाय 17 बोसोर जिथु बिपिएफनि दिनाव बिथांमोना जोंनि जिथु बे दैमाजुलि स्कुल ओनसोलाव बिथांमोना दंफां फुलि गायनायनि साइनबोर्ड होनानै बिथांमोना दिनैसिम दंफां फांसे खिथिनो हायाखै जों बेखौ सोंखारियो बिपिएफखौ दिनै बिथांमोना नुदों इउपिपिएलखौ गाज्रि नुदों नाथाय गावसोरानो गाज्रि बेयाव दिन्थिना लानाय जादों आं दिनै बुंदों जेमेन दैमारिया बिथाङा जोंनि इउपिपिएलनि जिथु एलाबारि प्राइमारिनि कमिटिनि सासे जों बेखौ सम्पादक हिसाबै दोनदोंमोन आरो खस्थ' खालामनाय हिसाबै जोङो बिथांनो मोनसे स्कप होदोंमोन जेब्ला जोंनो बेबायदि गोदान सरकारा गोदान थांखिजों जोंनि ओनसोलफोराव जे अंगनादि सेन्टार होदोंमोन अब्ला बेखौ जोंनि एलाबारि पार्ट 1आव जों 3 सेन्टार मोनदों जों 3 सेन्टारखौ जोङो बेबायदि जोंनि प्राइमारिया बा पिसिडिसिया जों जथुमा लानानै जों बिदि गांसभा लानानै जोङो खस्थ' खालामनायनो जों दायित्व होदोंमोन दिनै बेखौ गाव मावनाय खामानिखौनो मानो जौगायै नुखो बियो दिनै बेखौ रायजो राजाया मा बुंगोन आं दिनै बेयाव सोंखारिदों बिथाङा माने होब्लाबो जेबो गैयै बियो खुसिया जेरै हाबलांबा गुरुं गोमालाङो बेबायदि होननानै आं दिनै बेखौ सोंखारिदों दिनै हदाय जों नुगासिनो दिनै डेभेलप जाबाय थादों बिथाङा जोंनि ओनसोलखौ बिथाङा जेबो मोनाखै होनना बुंदों दिनै जौगाथाय जेबो लाबाखै होनना बुंदों नुयैखाय आरो इटा 2000 मोनैखाय दुखु मोनना थांदों बिथाङा रायजोनि जेबो सेन्टिमेन्ट गैया बेयाव आं बेनिखाय सोंखारिदों
दिनै जे बिपिआव थांदों बिथाङा घटला खालामनोनो थांदों जों बेखौ धन्यबाद होदों। जों इउपिपिएलआव जों घटला खालामनो थाङाखै। 17 बोसोर जों हाब्रुआव थाबायबाय, जों 3 बोसोराव जों हाद्रियाव थाबायहोदों दायो मानसिखौ। जों दिनै नुदों, जों निउसाव नुगासिनो जोंनि ओनसोलाव मा जादों जायाखै। दिनै बिपिएफआ जोंनि खिथि जोंनि एलाबारि प्राइमारियाव बा पिसिडिसियाव जों साइनबर्डल' नुयो, दिनै जेबो अनुष्ठान नुवाखै जों दिनै। बेखौनो जों सोंखारिदों बिपिएफआ जोंनि एलाबारियाव कुनु मोनथाय गैया। जोंहा दिनै इउपिपिएलआ जोंनि एलाबारियाव 3 बोसोराव गोबां अनुष्ठान लाबोबाय। दिनै बिनोद ब्रह्म बिथाङाबो मैया बुंदों टिएलसिसि चेयारमेन हिसाबै होनना बुंदों, मेम्बर हिसाबै। नाथाय बिथाङा जों होदोंमोन मेम्बर हिसाबै टिएलसिसियाव, नाथाय बियो जेबो खामानि मावफुङाखै। जों बिथांखौ मिटिं बाराव मोनामोन, लिंबाबो मोनामोन। नाथाय बियो संसारनि हाबिलाव गोदोयोमोन। जों बेनिखाय बिथांखौ नेकेट खालामना जों बेबायदि जों गोसोआव साननानै बेखौ जों दोनदोंमोन आरो गावआनो गोजान गोजान जाबाय थायोमोन। बिथाङा रायजोनि जिथु दुखि बे खामानिखौ बिथाङा मावदोंमोन आरो बिथाङा सासे केस जानाय मानसि। बेनिखाय जों बेयाव जोंहा जेबो प्रभाब गैया, नाथाय बेयाव प्रभाब दोङो। मानो होनबा जोंनि थाखाय बेनि सायाव जोंहा जेबो कुनु खहा गैया। जों बेखौ प्राइमारि जानाय जों गोख्रों बिथांखौ खारिदों जों। दिनै बिथाङा गावनि न'खर सलायनोनो बिथाङा जेबो थांखि गैया। अब्ला दिनै रायजोनि मा थांखि खालामगोन? दिनै सारखौ बियो जे बाथ्रा बुंदों जों बेयाव बिथांखौ सोंखारिदों। बिथाङा बेबायदि सासे डिपुटि चिफखौ बिथाङा बेबायदि सोंखारिनाङा। दिनैनिफ्राय बिथाङा मोजाङै बाथ्राफोरखौ बुंथों आरो गावनि एरिया जौगानायखौ नायनानै दिनै दलद थाथों। आं बेखौ दिनै बिथांखौ बे निउसनि जुगिदि आं खावलायदों। दिनै जोंनि ओनसोला बहुद गोदोसोनायमोन। दिनै जों प्रुभ होनो हायो बिथाङानो जोंनि एलाबारिनि सिङाव थानाय 2 नम्बर माजुलिनि बिथांनि उन्दुनाय न' उसुंदायावनो जोंनि बिटिआरनि डिपुटि चिफ प्रमद बर' बिथांमोना एलपि स्कुलाव बाउन्डारि होबाय। 17 बोसोराव जेबो गैयामोन। बेनि न' उसुंदायाव फाख्रि दंफां दङमोन। बेखौ दानख्लायनानै दिनै बिनिनो निजतनि बायदि बेरा जानानै दङ जोंनि बिटिआरनि अनुष्ठाना। दिनै बिथाङा बिखौ मा नुदों बियो दिनै बेखौनो आं दिनै सोंखारिदों। लोगोसे आरो बिथाङा जेबो मावनायखौ नुवाखै होननानै बिथाङा बुंदों। जेबो मावाखैबा गावआ मानो बेबायदि प्रथम जेब्ला स्किम फायनायाव बियो मानो लोगो लानानै बे खामानिखौ मावनायमोन? बे 5 नम्बर माजुलि बाथौ ब्रह्म मन्दिरनि जिथु लामा बिथाङा मावदोंमोन। बिथाङा बेयावबो निजेखौनो सिनाखि दिनै रायजो राजा फैबा नुगोन बे लामाखौ बिथाङा बेयावबो घटला मावदों। दिनै जोंनि थाखाय जेबो खहा गैया। बे घटला मानसिखौ जों घटलायानो जों खारियो। दिनै बिथाङा आरो बेबायदि जोंनि इ ओनसोलनि सासे मोजां बेबायदि सिन्था धारना खालामग्रा मानसि नङा। बेनिखाय जोंहा बेयाव जेबो प्रभाब गोलैया। आं बिथांखौ खावलायदों बिथाङा जे बिपिएफआव थांबाय घटलाखौ जेबायदि गोसो बायदि मावनो हागोन, खिन्थु जोंनि इउपिपिएलआव मावनो हाया। आं दिनै बिथांखौ बे निउसनि जुदि सोंखारिदों। आरो बिथांमोनखौ जाय जनफोरा निउसाव जों नुदों लांबाय थादों, दिनै बिथांमोना कुनु स्थाय गैया, रायजोनि सिन्था धारना गैया। जों बेखौ बिथांमोनखौ जों नुदों। बेनिखाय आं बुंदों जाय जनफोरा बिथांमोनजों खोथा रायलायदों बिथांमोना मिसलेड जालांगोन। गामि ओनसोला डाउन जालांगोन। जेबो जौगाथाय जानाय नङा। बेनिखाय आं बुंदों दिनै बे निउसनि जुगेदि बयबो बिथांमोनखौ सालिजायनानै नायगोन, बिजिरगोन। आं बयखौबो खावलायदों। नैबे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 38 नं भैरबकुन्द ब्लकनि आन्दाराव नैबे आंनिनो पिसिडिसिनि सिङाव दिनै मोनसे बुहुत मेहेरगोनां हाबाफारि मेल जानानै थांदों। बेयो जोंनि थाखाय खोब बाख्नायथाव हाबाफारि। रायजो राजाफ्रा दिनै लोब लोब फैनानै नैबे आंनिनो मिथिङाव मदद होफैदों। दिनै जोंहा नैबे बे हलावनो मोनसे जोंनि एलाबारि रायजो राजानि थाखाय मोनसे जोंनि आसाम सरकारनिफ्राय जि PMY जि न' बे न'खौ जों दिनै गोदानै लिस्ट लादों। आं बेखौसो खावलायनो लुगैदों जे सिगाङाव जायफ्रा सरकाराव दंमोन 17 बोसोराव बिथांमोना नैबे आंनि पिसिडिसि एलाबारि बे एलाबारियाव बिथांमोना खुनुदिन बेफोरबायदि मोनसे रायजोजों सावरायनानै रायजोफोरखौ लेंनानै बिथांमोना न'नि लिस्ट खालामनाय आं नुफेराखैमोन। बिथांमोना सोरबा गावसिनि मेम्बार सोरबा गावसिनि परियाल बिथांमोनजोंसो सावरायनानै बिथांमोननि न'आवसो थांनानै
जि आसाम सरकारनि न' बे PMYG बेखौ बिथांमोननोल' होयोमोन। दिनै रायजोफ्रा बिराद गोजोननाय फोरमायदों, मिनिदों, रंजादों, खुसि जादों जे जोंनि जे प्रमद बर' सारनि सरकार दैदेननाय सोलायनाय सरकार बेवहाय नोंथांमोना निस्सय सोलायहोमारदों होननानै दिनैनि जि हाबाफारि गोदान लिस्ट होनाय बेवहाय बिथांमोना जोंनिसिम मिनि खुसियै मेसेज होदों, जोंखौ बाख्नायदों। बेफोरबायदिनो खामानिखौ मावबाय था होननानै जों दिनै गासिबनिखौबो गोरिब गुन्द्राफोरनिखौ जोङो दिनै बेबायदिनो गोदान न'नि थाखाय जोङो लिस्टनि थाखाय ID नाम्बार बानायनो थाखाय जों मोनसे मास गेदारिं जोंनि प्राइमारियाव बा PCDCआव जों लेंहरजोबनानै जों बेफोरबायदि मोनसे सावरायनायनि गेजेरजों बा गाव सभा लानानै जों दिनै बयनोबो ID नाम्बार बानायनाय जासिगोन होननानै जों खोथा होदों। बेबायदिनो आं नुदों जे सिगांनि समाव डेभेलपमेन्टनि एसे खोथा बुंनो नागिरदों। सिगांनि समाव जोंनियाव 17 बोसोराव बिथांमोना जोंनियाव 17थाबो अन्थाइ आं गारनायखौ नुनो मोनाखै। दिनै जों फैयै फैयै जोंनि UPPL राजखान्थि हान्जाया दासो 3 बोसोर आगानाव होदों। दिनै नैबे बे हलखौनो जोंनि मानाव गेदेर डेपुटि चिफ गबिन्द सारनि अननायाव जों मोनफुंनो हादों। आरो बेबायदिनो जोंनि थाखाय पन्सायत बा PCDCनि थाखाय बिथांमोना खुनु दिन सिन्था खालामामोन। जोंनि थाखाय दिनै जिरायनो थाखाय जोंनो PCDC अफिस होदों। बेबायदिनो आरो दिनै हरबावबाय नलेज सेन्टार। बेबायदिनो गोबां हान्था मेलायानो होन बा रायजोनि थाखाय मोनसे अनुष्ठानानो होन दिनै जोंनि मानाव गेदेर CM प्रमद बर' सारनि दैदेननायाव जों गोबां जोङो डेभेलपमेन्टनि खामानि जानायखौ जों नुनो मोनदों।